खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 20 सेप्तेम्बर 2020 रबिबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बाक्सा जिल्ला दारागावनि दिरिं दैसा गेजेराव थांनाय हराव सासे हौवा मानसिनि गोथै सह मोन्दों। गोथै सहनि देहाया बबेनि बेखौ दासिमबो मिथिथ'नाय जायाखै। गोथैखौ दा पुलिस थानायाव लांनाय जाबाय। पुलिस थानाया जाहैबाय निकासि। बे गोथै सहखौ निकासियाव लांनाय जाबाय। लोगोसे बिटिसिनि बिसायख'थिखौ दोनथ'नाय खौरांखौ लानानै बिटिसिनि बिसायख'थियाव बाहागो लाग्रा माखासे हान्जानि मानसिफ्रा मोजां मोनाखै आरो बिसायख'थिखौ थाबैनो जाजानो लुगैदों। मानो होनोब्ला बिटिसिखौ गभर्नरा सालायबोगासिनो दङ। अक्ट'बर दानाव 6 दान जानोसै, नाथाय गभर्नरा जोंनि बे बिटिसि ओनसोलाव जेंनाफोरखौ सुस्रांनो हायाखै। दा बेनिखायनो दुखु मोननानै बर' रायजो राजा बिथांमोना बिसायख'थिखौ जाजानो लुगैदों। नाथाय मा जायो नायनोसै, बेखौथ' जों क्लियारै बुंनो हाया। गासैबो गसायनि आखायावसो। गुबुन फारसेथिं कर'ना भाइरासनि मुङाव जोंनि बे हादोरनि माखासे हस्पिटालफोराव सोलिगासिनो दं रांनि जाख्ल'नाय। कर'ना भाइरास गैयै मानसिफोरखौबो कर'ना पजिटिभ खालामनानै आइसलेट खालामना दोनदों आरो लाख लाख रांनि बिल बानायदों आरो फैसा लादों। नाथाय बेफोरनि फारसे मिरु सरकार आरो रायजो सरकारा जेबो एक्सन लानाय जायाखै। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसाम पुलिसनि SI आनजादनि कुइसन पेपारा लिक जादों। ससियेल मिडियानि गेजेरजों लिक जादों होननानै फोसावनाय जादों आरो बे SIनि आनजादा दिनैनोमोन, नाथाय कुइसन पेपारा लिक जानायलाय आनजादखौ दिनै दोनथ'नाय जाबाय। जाय बिथांमोना फरायनानै फैखादोंमोन बिथांमोना गोबां लस जाबाय। लोगोसे मिज'रामनि साम्फाइ जिल्लायाव सप्तासेयावनो खेबनै बांग्रिं फैदों। दाखालि बिस्थिबार आरो सुक्रुबारखालि फैदों। बांग्रिंनि खारथाया जाहैबाय 4.3 आरो 5.3। जाय दिनखालि बिस्थिबारखालि फैदोंमोन बेनि खारथाया जाहैबाय 4.3 आरो जाय खालि सुक्रुबाराव फैदोंमोन बै खालि फैनाया जाहैबाय 5.3। गुबुन खौराङा जाबाय रिपाब्लिक टिभि चेनेलनि बिगोमा अर्नब गस्वामीखौ सलमान खानखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना जोबोर रागा जोंदों आरो दा बेनि फारसे #अर्नब धरपक है होननानै लिरदोंमोन आरो दा बे लिरनाया ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दङ। माने सलमान खाननि फेन्सफोरा अर्नब गस्वामीखौ रागा जोंनानै #अर्नब गस्वामी धरपक है होननानै लिरदोंमोन। दा बे सोदोबा ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दङ आरो नोंथांमोना सोंहरगासिनो दंमोन अर्नब गस्वामीया अबेनि होननानै। अर्नब गस्वामीया जाहैबाय जोंनि बे आसामनिनो, नाथाय बे मानसिया बबेयाव थायो बेखौ आं मिथिया, नाथाय बेनि बार्थ प्लेसआ गुवाहाटियानो। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय ताजमहलखौ गाबोननिफ्राय 21 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिसिगोन, नाथाय सानसेयाव 5,000 बेरायनो फैग्रा मानसिफोराल' हाबनो मोनगोन। ताजमहलखौ 17 मार्चनिफ्रायनो बन्द' खालामनाय जादोंमोन, नाथाय गाबोननिफ्राय खुलिफिनसिगोन। लोगोसे इन्डियान आर्मिया चाइना आरो इन्डिया बर्डार खाथियाव गासै 6टा गोदान हिल्स केपचार खालामनो हादों। 20 दिननि गेजेरावनो केपचार खालामनो हादों। माने चाइनिज आर्मिफोरा इन्डिया आरो चाइना बर्डार खाथियाव माखासे हिल्सआव केम्प बानायगासिनो दं आरो बेफोरखौ जोंनि बे इन्डियान आर्मिया केपचार खालामनो हादों आरो नोजोरबो होगासिनो दङ। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे हादोराव दिनै 92,605 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोन्दों। बेनिनो 1,133 जन सुबुंफोरा बे गिलु बालु भाइरासजों थैनांगौ जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो जोबोर गोजोननाय मोनगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बाय बाय।